समस्तिनि जा बिसायख'थि बेजों लोब्बा लाखिनानै खुंनाय दिनैनि बे मेलखौ सामलायलांनाय मानगोनां दैदेनगिरि आरो बेयावनो एसे आगोलाव बे मेलखौ बेखेवनानै होलांनाय क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आरो UPPLनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि मानगोनां बिथां लोगोसे नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड प्रोग्रेसिव आरो गुबुन गुबुन बर'नि गौथुम आरो हानजाफोरनिफ्राय नुजाथिफैनो हानाय गेदेर गोलाव मानगोनां बिथांमोन लोगोसे बे हालामनिफ्राय हांख्रायनानै लिंनानै लाबोजानाय जौसायाव जिरायनानै थानाय गासै मानगोनां गेदेर गोलाव नोंथांमोन दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे हालामनि दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां बर' बिमानि थैजों जोनोम मोननाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै गोसो गुदुं रायजो राजा नोंथांमोन শ্রদ্ধা এই অঞ্চলের বিভিন্ন ঠাইৰ পৰা আহি উপস্থিত হ'ব পৰা ৰাইজসকল आं गिबियावनो रंजालि बैसागोनि मुङै आंनिफ्राय आरो बर' इनजास्टिस फरामनिफ्राय बयनोबो गाहाम अनसायनाय बावहरग्रोबाय। गोबाव सम फैनाय जायाखैमोन बिथिंहाय बयबो मोजाङैनो दंना? साबायखर मोजाङै दङ होननानै मिथिनानै मोजां मोनबाय आरो बयखौबो लोगो मोननानै आं जा नुखादों दिनै जा थांखि लानानैहाय बे मेलखौ खुंनाय जादों बे थांखिखौ जाफुंहोथारगोन होननानैनो फैनाय बादि नुखाथारबाय नोंथांमोनखौ बेवहाय आंहा फोथायनाय दङ आं बांद्राय बुंलायनो गोनां जेबो जानाय नङा नोंथांमोना फैगौ 23 एप्रिलनि बिसायख'थिनि थाखाय सोरखौ भट होनांगोन सोरखौ सायख'गोन सोरखौ जोंनि दैदेनगिरि बानायगोन बेखौहाय नोंथांमोना थांखिखौनो लाखाबाय। आंनि जिउआव गिबि खेबनि थाखाय माबेबा मोनसे हानजा एबा सोरबा सासे बिजाथिनो बिसायख'थियाव देरहाहोनो थाखाय आं केम्पेइन खालामदों एबा आङो फोसावनायाव बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि थांखियानो बेनो जोंनो सोलायनाय नांगौ जोंनि मोनथायखौ अरायथानि थाखाय नांगौ जों दिनै बयबो खौसे जादों मोनसेल' जाहोनाव बे जाहोनानो जाबाय बयनिख्रुइबो देरसिन जाहोन बेनो जाबाय गावनि बिमा माहारिनि बर' हारिनि मोनथायखौ मोननाय दिनै गोबां समाव बयबो बुङो जे बर'आ खौसे जानो हाया बेनिखायनो दिनै जों जोंनि मोनथायखौ मोना दिनै मोनसे थांखिखौ लानानै जों जुदि ज' जानो हायोब्ला बेल' नङा जोंनि गांनाय हास्थायनायखौ दाबसेयाव थांनानै गोख्रोङै सोरबा बुंहैनो हायोब्ला सोरखौबा कनभिन्स खालामनानै सोरखौबा फोरमायनानै फोथायहोनानै लाबोनो हायोब्ला बेनिख्रुइ देरसिन आरो मा बाथ्रा दङ दिनै राजखान्थिखौ जोङो मालाबा बुंनो सानो जे राजखान्थिया लेथ्रा गाज्रि लाब गैया राजखान्थि खालामनानै नङा होमबा नाथाय रायजो राजा नोंथांमोन राजखान्थिया लेथ्रा नङा राजखान्थिया नोंथांनि आंनि खान्थिसो रायजोनि खान्थिखौसो राजखान्थि होनो रायजोनि राजनिति रायजोनि खान्थि नोंथांनि खान्थि आंनि खान्थि राजखान्थिया बेसो खान्थि जाय खान्थियाव जोङो जौगानाय मोनो राजखान्थिया बेनो जाय खान्थिनि गेजेरजों जोङो गोजोन लाबोनो हायो राजखान्थिया बेनो जाय खान्थिनि गेजेरजों जोङो खौसे लाबोनो हायो राजखान्थिया बेनो जाय खान्थिनि गेजेरजों जोङो सुबुंखौ सिबिनो हायो राजखान्थिया बेनो जाय खान्थिनि गेजेरजों जोङो गोरोबलायनायाव फैनो हायो आरो जाय खान्थिनि गेजेरजों जोङो जोंनि जौगाथाय लाबोनो हायो जोंनि मोनथाय जोङो मोननो हायो बेनो जाबाय राजखान्थि नोंथांनि खान्थि आंनि खान्थि रायजोनि खान्थि अब्ला बे खान्थियाव दिनै जों मा खालामनो हाया रायजोनि खान्थि नालाय रायजोनि आखायाव गासिबो बोलोआ थायो गोहोआ थायो मात्र जोङो मिथिलायनांगौ आरो खौसेल' जानांगौ थांखिया जोंहा मोनसेल' जानांगौ अब्ला जोंनि आखायाव थानाय जि खान्थि बेखौ रायजोआनो रायजोनि खान्थिखौ बाहायनानै जोङो मा खालामनो हागोन जोंनि मोनथायखौ जोङो मोननो हागोन
बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो देरसिन गणतान्त्रिक हादोरानो जाबाय भारत हादोर। गणतन्त्र मा बुङो? रायजोआनो राजा। रायजोआनो राजाब्ला जों माबायदि राजा जानो हायो? जों साफ्रोमबो एमएलए जानानै जोङो दिसपुराव थांनानै जों मा जानो हाया? एमएलए मन्त्रि जानो हाया। जों साफ्रोमबो दिल्लीयाव थांनानै जों एमपि मन्त्रि जानो हाया। साफ्रोमबो जोङो बिटिसिआव थानानै एमसिएलए इएम एबा चिफ डेपुटि चिफ जों जानो हाया। नाथाय जों गुबुन रोखोमै राजा जानो हायो। बेनो जाबाय जोंनि साबजानाय मानसिखौ जोङो जोंनि जानानै सान्दै महरै दैथायहरनाय। बे खाबुआ जोंनि आखायाव फैयो। दिनै फैदों, बोसोरबानि उन फैयो। बेवहाय जों बेखौ जेबो गोनो गोथो जायालासिनो जोंनि इयुननि रैखाथिनि थाखाय जोङो मोजां गोख्रों थांखि लानो नांगोन। दिनै जों ओरैबायदि थान्दैखौ हरनांगोन जायहा जोंनि गोसोनि गांनाय उखैनायखौ बुजि मोनो, जायहा जोंनि नंगुबै थान्दै जानो हामारगोन, जायहा जोंनि हास्थायनायखौ जाफुंहोनो हागोन, जायहा जोंनि मोन्थायखौ मोनहोनो हागोन, जायहा जोंनि थाखाय आलादा न'खर सोरजिनायाव हेफाजाब होनो हागोन। जोंनि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय गासैखौबो जायहा दिल्लीयाव थांनानै जेराव बुंनांगौ पार्लियामेन्टआव थांनानै खुगा सिनानै गुबुनफोरखौबो फोथायहोनो हानांगोन। बिखोनानै नारसिननानै नांलायनानै जायहा बुंनानै लाबोनो हागोन, बिथांजोंसो जों दिनै थानांगोन। आरो बिथाङानो जाबाय इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां उरखावगोरा ब्रह्म। दिनै जोङो उरखावगोरा ब्रह्मनि जानानै नोंथांमोननि खाथियाव फैदों। मानोना उरखावगोरा ब्रह्मआ रायजोजों थाग्रा मानसि, उरखावगोरा ब्रह्मआ संग्राम खालामग्रा मानसि, उरखावगोरा ब्रह्मआ सुबुं सिबिग्रा मानसि, उरखावगोरा ब्रह्मआ खौसेनि थाखाय मावग्रा मानसि। आरो बयनिख्रुइबो गिदिर बाथ्राया जाबाय उरखावगोरा ब्रह्मआ बर'नि मोनथायनि थाखाय आलादा हादोरनि थाखाय नांग्रा जुजिग्रा मानसि। अब्ला बिथांनि थाराजों गुबुननि खाथियाव थांनो हाया। जों दिनै बिथांनाव फैदों। मालाबा जों बिटिएफखौबो मदद खालामदोंमोन, जों हेफाजाब होदोंमोन। मानि थाखाय? बिथांमोनाबो संग्रामि मानसि, बिथांमोना सासन जन्त्र जबाय। जों सानदोंमोन बिथांमोननो जोङो भट होनोसै, बिथांमोनानो बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंथोंसै, बिथांमोनानो बर'नि गासैबो मोन्थायखौ होफैथोंसै, बिथांमोननो भट होबाय थानोसै, बिथांमोनानो जोंखौ मा खालामथोंसै? बर' हारिखौ सिबिबाय थाथोंसै, जोङो गुबुन खामानि मावनोसै होननानै सानदोंमोन। नाथाय दिनै जों नुबाय बे खाबुखौ होसेयावबो, रायजो सिबिनो हारिखौ सिबिनो जोंनो खाबु होसेयावबो बिथांमोना बे खाबुखौ लानो हायाखै। दिनै 15 बोसोरल' नङा, जाय बिजाथिया दिनै क'क्राझार समष्टिनि बिपिएफनि बिजाथि प्रमिला बिथाङा दिनै 15 बोसोरल' नङा, दिनै 30 बोसोर एमएलए जालाय मन्त्रि जालाय एमएलए जालाय मन्त्रि जालाय। नाथाय जों जेराव दङ बेयावनो थालांबाय। अब्ला जोंहा दिनै फोथायनाया गैया। खाबु होदोंमोन, खाबुखौ लायाब्ला जों नारसोम सोरखौबा जोङो एमएलए एमपि बानायबाय थानो हाया। जायहा सिबिनो लुबैदों, गोरबोजों हारिखौ ओनसोलखौ सिबिनानै गासै जेंनाखौ फोजोबस्रांनायाव गोसो दङ, बेबादि मानसिखौ जोङो सायख'नानै लानांगोन। दिनै जोङो सोलायनायनि थाखाय गसंदों, दिनै जों परिबर्तननि थाखाय गसंदों। जों दिनै नुबाय बर' हारिया गाज्रिनिफ्राय गाज्रि अलखदाव थांगासिनो, दिनै आबहावाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जागासिनो, राजखान्थियारि थासारिया गुबुंलेनिफ्राय गुबुंले जागासिनो। बेखौ नुनानै आं न' सिङाव हारसिं रायज्लायबाय थाबा लाब जानाय नंलिया। सोलायनाया फैलिया, बेनिखायनो दिनै आं ओंखारबोदों। बे बाथ्राखौनो नोंथांमोनजों ज' सावरायनानै जाहाथे जोङो बयबो दिनै थांखि लानो हायो जे गुबुंले जामारबाय, गाज्रि जामारबाय, जोंहा दिनै खोमसि फैहां जाबाय हारिनि थाखाय। बेनिखायनो जोङो मोनसे थांखि लानि, खौसेनि थांखि लानि, आरो बे थांखियानो सासे गोदान मानसि सायख'नानै हरनाय। गणतन्त्रआव जों जायखौ लुबैयो बेखौनो सोलायनो हायो। साबिया जोंनि आखायावसो थायो। बेखौनो सोरबाया बावनानै आं 15 बोसोर जाबाय आरो 25 बोसोर जाबावगोन होनो। मा जाखोब्लाय? बेनि लामायाथ' नोंथांनि आंनि आखायावसो। जों सोरखौबा मोजां मोना भट होबासो बेसो दैदेनगिरि जागोन, नङा होमबा? अब्ला माब्ला मानसिया बेफोरखौ बावो, रायजोनि बोलो गोहोखौ माब्ला बावो? जेब्ला गावहा अहंआ बारा जायो, गावनि थाखा फैसाजोंनो बायनानै गासैखौबो गावनि आखाइ मुथा सिङाव लाजोबनो हागोन होननानै जेब्ला सानफ्लाङो, अब्लासो बेबादि बाथ्राखौ बुङो। दिनै बर' रायजो राजाया सोरनिबा सिफियाव सोरनिबा आखाइ मोदोमाव थांनाय जिनिस नङा।
जों खर' दैखांनानै जोङो हारि हिसाबैसो थांनानै थागोन। जोङो गासैबो बाथ्राखौ गोदानै साननांगोन। गासैबो बाथ्राखौ जोङो हारिनि स्वार्थनि बिथिङावसो साननांगोन, अब्लासो जोङो थांनानै थानो हागोन। दिनै डेम'क्रेसियाव जाय सोरखौ मोजां मोनो बेखौनो बिजाथिबो होनो हायो, भटबो होनो हायो। नाथाय माखासेया दिनै बेखौ बाजादों, जायनि थाखाय हामला हामला हामला, जायनि थाखाय रायनाय रायनाय आरो रायनाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायदों, NDFB खौ रायदों, गाबोन आंखौबो बुंदों, बुंगोन, बुंदोंबो। बेलाय हिनजाव मानसियालाय मा अनजालाय मा खालामलाबायनानै थांसैनानै, खिन्थु बेयाव हौवा हिनजावनि खोथा नाङा। दिनै हिनजाव मानसिखौनोथ' बिजाथि होदों क'क्राझार समस्तियाव, नाथाय जों दिनै हिनजाव मानसि बिजाथि होदोंब्लाबो जोङो गसंथानो हायाखै। मानि थाखाय जों दिनै आबेगिक जानो नागिराखै। हिनजावा हिनजावखौ सापर्ट खालामनांगौ, हौवाया हौवाखौ सापर्ट खालामनांगौ, बे फर्मुलाजों जों थांनो नागिराखै। जों दिनै नायदों सोर उपयुक्त जोंनि थाखाय, बर' हारिनि थाखाय सोर साबसिन जागोन। दिनै क'क्राझार समस्तियावहाय 9 जन बिजाथि दङ नोंथांमोनहा। बे 9 जन बिजाथिनिफ्राय सासेल'खौसो बासिनो मोनगोन, सासेल'सो भट होनो मोनगोन। जों नायबाय बे 9 जन बिजाथियाव सोर साबसिन, सोर जोंनि नोंथांमोननि आवाजखौ, गोसोनि गाबनाय साननाय हनाय हास्थायनायखौ सोर बिखा फोरदानना बुंनो हागोन जों नुबाय। सासेल' बिजाथि, बिथाङानो जाबाय UPPL नि मानगोनां उर्खाव गोरा ब्रह्म। अब्ला दिनै जायफ्रा 30 बोसोर बुङाखै, जायफ्रा 15 बोसोर बुङाखै, बिथांमोननि खाथियाव जों मानो थांबावनो? जोंहा अपसन दङ, to choose the best one। जोंहा साबसिनखौ सायख'नो थाखाय राहा दङ, लामा दङ, बेनो जाबाय बिसायख'थि। आरो बे खाबुखौनो जों लागोन। रायजो राजाफोर जेबो गोनो गोथो जानाङा, जेबो सन्देह खालामनाङा। मानोना उर्खाव गोरा ब्रह्मआ रायजोजों थानाय मानसि। माबाफोर गोनो गोथो दङमोनब्ला दिनैनिफ्राय दानिफ्राय नागारदो। जों गासिबो खौसे जानानै मोनसेल' थांखि लागोन। दिनै आं बेयाव फैनानै आं मिथिनायखाय बा आं बुंनायखौ लाथारनांगोन, आंल' केम्पेनार बे नङा। आं खावलायो नोंथांमोन साफ्रोमबो दानिफ्राय साफा साफा बे बिसायख'थिनि थाखाय बे 3-4 सम दंबावो, 3-4 समाव नोंथांमोनाबो फोसाव। मिथिं दावथिङाव नङा, नाथाय गुबुन लामा दङ। नोंथांमोना दा न'आव थांनानै जेब्ला न'आव जिरायगोन, बिसि फिसाय गथ' गथाय ओंखाम जागोन, हराव सावराय सोरनो भट होनो, थांखिला उर्खाव गोरा ब्रह्मनो भट होनो। सोरबाया हौवाया माबा सानदोंमोनब्ला, बिमाया सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथाखौ साननानै माबा सानदोंमोनब्ला, ओरै दाजासै, थांखिला न'खरसेयाव मोनसे हानजाना आन्था होनो। दिनै नोंथांमोना बहाबा हाथायाव थाङोब्ला, बहाबा साहा दखानाव जिरायोब्ला, सोरबा रंजालि बैसागो जानो थाङोब्ला, सोरबा गाबोन चार्चआव थाङोब्ला, जायखौनो लोगो मोनो, सानै मानसि आलादा लोगो मोनब्लाबो रायज्लाय सावराय सों सोरखौ भट होगोन, बेनिफ्राय खावलाय उर्खाव गोरा ब्रह्मनो भट हो होननानैहाय। बेल' नङा, बहाबा गोजानाव बाय बाहागि आलासि दङब्ला गुबुन गामियाव फन खालाम, सों नोंसोर सोरखौ होगोन, नोंसिनि लागोआ सोरखौ होगोन, सोरखौबा होनदोंब्ला बुजाय बुंहर जे उर्खाव गोरा ब्रह्मनोनो हो। जायफ्रा फरायसा आफादखौ मदद खालामो, जायफ्रा UPPL खौ मदद खालामो, जायफ्रा NDFB खौ मदद खालामो, आं बिथांमोनखौल' बुंनो नागिराखै। नाथाय बर'नि जायफ्रा BPF आव दङ, BPF नि मावथिफोर सोद्रोमाफोर, जायफ्रा BJP आव दङ बर'नि, जायफ्रा कंग्रेसआव दङ बर'नि, जायफ्रा NDP आव दङ बर'नि, आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनो लुबैयो, हारिनि इयुननि रैखाथिनि थाखाय बे खनसेयाव गावबा गावनि हान्जाखौ दोनथ'नानै हारिनि स्वार्थआव कंग्रेस, BJP, BPF जेरावखि थाया मानो अन्नानै UPPL नि बिजाथि मानगोनां उर्खाव गोरा ब्रह्मनो भट हो। दिनै जों जि अबस्थायाव दङ, जोंहा दिनै रंजानायनि बोथोर नङा, नाथाय रंजाग्राया रंजागासिनो। जोंहा दिनै ओरैबायदि सम फैदों, जायनि थाखाय सासे बिमाया सासे बिफाया जों दिनै मिनिनो हायि जादों। बेनो जाबाय मा? जोंनि फिसानि इयुना मा जागोन, जोंनि बे लाइमोन सेंग्रा सिख्लानि इयुना मा जागोन, जोंहा बेनो सानफ्रोमबो गासैबो समावनो
गोसोआव फैयो कारन जों नुबाय जेबो मोजां गैला बिदिब्ला जोंहा साफ्रोमनिबो बिबान साफ्रोमबो बर' फिसानि बर' बिमानि बर' बिफानि बिबान जे जोङो जोंनि गथ'फोरनो मोजां रैखाथि होलांनाय बिसोरनि इयुनाव मोजां रैखाथि होलांनाय दिनै जुदि जोङो थिग थांखि लाया गाज्रि गुबुंलेखौनो जुदि जों गले गले बेयावनो सिथाबनानै थाबाय थायोब्ला गाज्रिखौनो सायख'बाय थायोब्ला गाबोन नोंथांनि फिसाया आंनि फिसाया गाबोन लाइमोनफ्रा जोंखौ सोंगोन जे नोंथांमोना बा नोंसोरो मानो जोंखौ गाज्रि दैदेनगिरिनि आखायाव मानो गारनानै गालांखो अब्ला जों मा फिननाय होगोन बेनिखायनो जों बयबो थि खालामनो नांगोन जोंनि फिसाफोरनि मोजां इयुन रैखाथिनि थाखाय जोंनि लाइमोन गोरोंफोरनि मोजां इयुन रैखाथिनि थाखाय आरो हारिनि रैखाथिनि थाखाय हारिनि राव हारिमु सोलोंथाइ गासैबो बिथिङाव जाहाथे हारिया आलादायै गावनि न'खराव रुजु रुमुहै रायजो जानानै बेफोरखौ मोजाङै खर' दैखांनानै जेब्लाबो फोथांना लाखिनो हायो बिनि थाखाय जों बयबो मा खालामनो नांगोन इउपिपिएलनो भट होनांगोन गोदान मानसि गोदान एमपि गोदान दैदेनगिरि जोङो सायख'नो नांगोन बयबो रेडि ना रायजोफोर साबायखर आं मिन्थिखादों नोंथांमोना बयबो थांखि लानानै फैदों खालि बे थांखिखौ जोङो आरोबाव गोख्रों खालामनोसो खौसे जादों नङा होमबा बेवहाय जों मोखां नायज्लायनि बेसेबां मानसिया जों दिनै ज' फैनानै दिन्थिनि जे जों लागोआबो नोंसिनि लागोआबो आंनि न'खराबो बिसिनि न'खराबो जों दिनै खौसे जाबाय बे गोजोननायखौ जोङो रानलायलायनोसो दिनै बेवहाय ज' जादों आं बेनिखायनो नोंथांमोनखौ साबायखर बावदों আজি বিটিআদিত ও বড়বিলাকে কয় ও বিৰাবিলাক ও বড়ো বুলি যিয়ে মানে সংগঠন কৰিলে ও বড়োৰ নামত যে এমপি হৈ গ'ল তেওঁ কয় যে বিটিআদিত মইহে শান্তি আনিলোঁ আজি বিপিএফে কয় বিটিআদিত আমি শান্তি আনিলোঁ আমি নকওঁ বিটিআদিত শান্তি কোনো ও বড়ো লিডাৰে আনা নাই বিটিআদিত শান্তি কোনো বিপিএফৰ লিডাৰে আনা নাই বিটিআদিত যদি শান্তি হৈছে সেই শান্তি কেনেকৈ আহিছে মই ক'ম সেই শান্তি আহিছে এনডিএফি সকলে যুদ্ধ বিৰতি ঘোষণা কৰাৰ কাৰণে বা কোব্ৰা কোনোবা আনলা কোনোবা বিএছআৰ কমাণ্ডো ফ'ৰ্চে আজি যুদ্ধ বিৰতি ঘোষণা কৰি চৰকাৰৰ লগত শান্তি প্ৰক্ৰিয়াত থকাৰ কাৰণেহে আজি বিটিআদিত শান্তি আহিছে কিন্তু কোনোবা পলিটিচিয়ানে কোনোবা ৰাজনৈতিক নেতাই বিটিআদিত শান্তি আনিব পৰা নাই रावबो राजखान्थिगिरिया शान्ति लाबोनो हायाखै बिथांमोना बक्तियो बुङो जोंसो शान्ति लाबोदों नाथाय शान्तिया बोरै फैदों एनडिएफआ दावहा दोनथ'नानै सोरखारजों शान्तिनि थाखाय गोजोन सावरायनायाव बाहागो लानायनि थाखायसो दिनै बिटिआदिआव एबा आसामाव शान्ति फैदों नाथाय बेखौनो लानानै सोरबाया बेफार खालामनो नागिरोबा बेखौनो लानानै सोरबाया बाहायनो नागिरोब्ला बे दुखुनांथाव बाथ्रा जों बेखौ जानो होनो हाया আজি বড়োসকলে নিজৰ অধিকাৰৰ কাৰণে যিখিনি কথা কৈছে কিন্তু আনৰ অধিকাৰ খৰ্ব কৰিবলৈ নহয় আজি আমি বড়োলেণ্ডৰ কথা কৈছোঁ ছেপাৰেট ষ্টেটৰ কথা কৈছোঁ কিন্তু সংবিধানতেই লিখা আছে সংবিধানতেই দিয়াৰ ব্যৱস্থা আছে কেৱল ভাৰতবৰ্ষৰ সংবিধানত নহয় আজি ৰাষ্ট্ৰসংঘৰ ইউনাইটেড নেশ্যনৰ যি ট্ৰাইবেলসকলৰ কাৰণে ইণ্ডিজিনাছসকলৰ কাৰণে যি স্পেচিয়েল ঘোষণা কৰি থোৱা হৈছে অধিকাৰ তাতো সেইটো স্পষ্টকৈ লিখা আছে বড়োসকলে নিজৰ অধিকাৰৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰাটো আনৰ অধিকাৰ খৰ্ব কৰা নুবুজায় বিটিআদিত আমি সকলোৱে সকলো ডাঙৰ সৰু জাতি জনগোষ্ঠী সকলো ধৰ্মাৱলম্বী লোকসকল একেলগে থাকিব বিচাৰোঁ এটা অঞ্চলৰ আমি উন্নতি বিচাৰিছোঁ সেইটো নুবুজায় যে অকল এটা জাতিয়ে থাকিব পৃথিৱীত এনেকুৱা এটা ঠাই নাই য'ত কেৱল এটা জাতিৰ মানুহ থাকে পৃথিৱীত এনেকুৱা এখন ঠাই নাই য'ত কেৱল এটা ধৰ্মৰ মানুহ থাকে নাই বিটিআদিটো নাই কিন্তু এটা অঞ্চলৰ উন্নতিয়ে সকলো মানুহৰ উন্নতিৰ কথা ক'ব পৰা বাট দিব লাগিব সেই বাট সেই পথটোৰ কথাই আমি চিন্তা কৰিছোঁ আজি ৰাষ্ট্ৰসংঘত ইণ্ডিজিনিয়াছ লোকসকলৰ কাৰণে পৃথিৱীৰ বিভিন্ন দেশত থকা ভূমিপুত্ৰসকলৰ কাৰণে এটা বিশেষ অধিকাৰ ঘোষণা কৰিছে 2007 চনৰ 13 ছেপ্টেম্বৰত এই ঘোষণা কৰা হৈছে ইউনাইটেড নেশ্যনছ ডিক্লেৰেশ্যন অন দ্য ৰাইটছ অফ ইণ্ডিজিনাছ পিপল সেই সূত্ৰে পৃথিৱীত ক্ষুদ্ৰতম ক্ষুদ্ৰ ভূমিপুত্ৰ জাতিও কি কৰিব পাৰে
নিজৰ কাৰণে সেলফ ডিটাৰমিনেশ্যনৰ কথা ক'ব পাৰে, নিজৰ কাৰণে সেলফ গভৰ্ণমেণ্টৰ কথা ক'ব পাৰে, তাত কোনো বাধা নাই। সেইকাৰণে আমি যে অধিকাৰৰ কথা কৈছোঁ, আমি একেলগে থাকি সেই অধিকাৰ সাব্যস্ত কৰাৰ কথাহে আমি কৈছোঁ। আজি অতি সুখৰ খবৰ, AIUDF আজি UPPLক সমৰ্থন কৰিছে। ইটছ এ গুড চাইন। এইটো এটা ভাল লক্ষণ। মানুহৰ মাজত কেতিয়াবা ভুল বুজাবুজি হয়, সেই ভুল বুজাবুজিত পাহৰি একেলগে থাকি আমি ভৱিষ্যতৰ উন্নতিৰ কথা একেলগে চিন্তা কৰিব পৰাটোহে ডাঙৰ কথা। সেইকাৰণে ইটছ এ গুড চাইন ফৰ অল অফ আছ, সকলোৰে কাৰণে। কিন্তু বয়নিবো থাকে ভিতরে মোজাং বাক্কা। এখানে কোনো নিরাপত্তার ক্ষেত্ৰত, কোনোবা অঞ্চল উন্নতিৰ ক্ষেত্ৰত, অনাধিকাৰ হোৱাৰ ক্ষেত্ৰত কোনো ইয়াত শংকিত হোৱাৰ কাৰণ নাই। আমি সকলোৰে উন্নতিৰ কাৰণে, সকলোৱে একেলগে মিলা প্ৰীতিৰে শান্তিৰে থকাৰ কাৰণেহে আমি আগবাঢ়িছোঁ। উৰ্খাও বুঢ়া ব্ৰহ্মক ভোট দিয়া মানে শান্তিৰ কাৰণে ভোট দিয়া, উৰ্খাও বুঢ়া ব্ৰহ্মক ভোট দিয়া মানে একতাৰ কাৰণে ভোট দিয়া, উৰ্খাও বুঢ়া ব্ৰহ্মক ভোট দিয়া মানে উন্নয়নৰ কাৰণে ভোট দিয়া, আৰু উৰ্খাও বুঢ়া ব্ৰহ্মক ভোট দিয়া মানে অধিকাৰৰ কাৰণে ভোট দিয়া। যিজন মানুহে 6 বছৰ MP হোৱাৰ পিছতো তেওঁ নিজৰ ঘৰ বাৰী একো নকৰিলে, সা সম্পত্তি ইচ্ছা কৰিলে তেওঁ কৰিব পাৰিলেহেঁতেন, কিন্তু তেওঁ নাই কৰা। তেওঁ এতিয়াও ৰাজ্যৰ লগত আছে, তেওঁ এতিয়াও সংগ্ৰামৰ পক্ষত আছে, আৰু সংগ্ৰামৰ পক্ষত যিয়ে থাকে তেওঁ আন সংগ্ৰামীকো সদায় কি কৰে, সন্মান কৰে। সেইকাৰণে আমি তেখেতকো সন্মান কৰিছোঁ আৰু বিশ্বাস কৰিছোঁ। কোনো সন্দেহ নকৰাকৈ, তিলমানৰ সন্দেহ নকৰাকৈ সেয়েহে মই ৰাইজক অনুৰোধ জনাম, UPPLৰ প্ৰাৰ্থী সন্মানীয় উৰ্খাও বুঢ়া ব্ৰহ্মক 23 এপ্ৰিলত যাতে সকলোৱে গৈ দলে বলে ভোটদান দি জয়যুক্ত কৰে আমাৰ অধিকাৰৰ বাবে। আজি যিবিলাক চলি আছে, আমি জানো যে নিৰ্বাচন হ'লে কিবা কিবি অলপ হয়, কোৱাকুই হয় বা আক্ৰমণ হয়, কোনে কাক কেনেকৈ পাৰে সেইবিলাক কথা চলে। কিন্তু আমি দেখিছোঁ যে BTADত এতিয়া সেইটো অতি বেছি তললৈ গৈছে, যাৰ কাৰণে আজি আমি লজ্জাবোধ কৰিবলৈ, আমি লজ্জাবোধ কৰিও মানে কথা নাই, কি কৰোঁ। আপোনালোকে সকলোৱে জানে, সেই কথা আগতো কৈ গৈছে নিশ্চয়, আমি আকৌ ক'বলৈ বাধ্য। সকলোৱে জনা এটা কথা হৈছে এতিয়া কি, সোণৰ কথা, সোণ তোলার কথা। गासैबो बे सनाखौ लानि खोथाखौ खोनादों दा? बे सनाखौ लानानैनो जोंखौ ओरैबायदि फानबाय, ओरैबायदि गाहायाव लांबाय, दिनै बर' हिसाबै जोङो लाजिनानैबो लाजिख' हायाखै। दिनै बे सना सोरखारा मोनसे आसनि लादों, बे आसनियानो जाबाय गोरिब न'खरनि फिसाजोआ हाबा जायोब्ला थलासे सना होगोन। আজি চৰকাৰে সেই স্কিমটো লৈছে, সেই আঁচনিটো লৈছে। তেওঁলোকেতো এইবিলাক গাই ফুৰা নাই, কিন্তু আমাৰ মাননীয় চিফ ডাঙৰীয়াই যি ধৰণে কথাটো কৈছে সেইটো অত্যন্ত লজ্জাজনক আমাৰ জাতিটোৰ বাবে। অসমৰ মানুহ কোনো সোণৰূপৰ পিছে পিছে দৌৰা জাতি অসমত নাই, আমাৰ কোনো ডাউৰীৰ ছিষ্টেম নাই। কিন্তু এতিয়া ইয়াকে দেখুৱাবলৈ গৈছে যে বড়ো লোকসকল সোণৰ পিছে পিছে দৌৰা মানুহ, বড়োসকলৰ কাৰণে বিয়াৰ কোনো মূল্য নাই, যাৰ কাৰণে তেওঁ মঙলদৈ প্ৰচাৰ কৰিবলৈ গৈ ক'বলৈ পাৰিছে যে সোণ যদি বেছিকৈ লাগে চৰকাৰে 1 তোলাহে দিয়ে, এজনী ছোৱালীৰ কাৰণে যদি বেছিকৈ লাগে তেনেহ'লে 3-4টা বিয়া পাতা আৰু 3-4 তোলা সোণ ল'বা। কেনেকুৱা ডাঙৰ কথা। আৰু সেই কথাই কেৱল মহিলাক লাজ দিছে সেইটো নহয়, কেৱল মাতৃসকলক অপমান কৰিছে সেইটো নহয়, এইটো সমগ্ৰ জাতিটোকে, আমাৰ সমাজ ব্যৱস্থাটোকে অপমান কৰা হৈছে, ধূলিসাৎ কৰা হৈছে। কিয়নো বিবাহ হৈছে অতি পবিত্ৰ বন্ধন, অতি পবিত্ৰ ব্যৱস্থা আমাৰ সমাজৰ কাৰণে। একোখন বিয়া পাতিবলৈ 1 বছৰৰ পৰা 3 বছৰ পৰ্যন্ত লাগে, নহয় বা? দুখন ঘৰত অহা যোৱা, দুখন গাঁৱৰ মাজত অহা যোৱা, দুখন সমাজৰ মাজত বন্ধন ব্যৱস্থা কৰা, তাৰ পিছত নিজা নিজা ধৰ্মৰ ৰীতি নীতিৰে আৰু ডাঙৰ দীঘল সকলৰ আশীৰ্বাদেৰে এখন বিয়া সম্পন্ন হয়। কিন্তু এতিয়া কি কোৱা হৈছে, সোণৰ কাৰণে পাতা আৰু ভাঙা, পাতা আৰু ভাঙা আৰু সোণ লৈ থাকা। मा जाखो? जोंहा जेबो गैया। गुवाहाटियाव आंखौ सासे गय दखानिया
बुंबाय दाख्लै কি বাইদেউ আপোনালোকৰ বিয়াৰ মূল্যই নাই নেকি আংজন কিয় ক'লে আপোনালোকৰ যে কৈছে 3-4 বাৰ হ'ব পাৰে বোলে আং মান বলো দা কাছে গ্ৰচাৰী দোকান মাইৰং দালি চেনি ফানো বেগো বুंबाय আপোনালোকৰ চিপে যে কথা কয় আৰু দেই কোনটোবা কথা এই যে বিয়া ভাঙা পাতা কথা फैनानै आं लाजियो मा होनबावनो आं बुंगोन बेयो जोंनि आइजोफोरखौल' सिख्लाफोरखौल' बिमाफोरखौल' लाजि फोनाङाखै रायजो राजाफोर मानोना जोंनि समाजनि जिथु हारिमु हाबानि जिथु गोथारथि बेखौनो नेवसिनानै गाबफ्लेनानै खोथा बुंदों बेजों लोगोसे आं सोंनो लुबैयो बे आइजोफोरनिल' बाथ्रा नामा दिनै सासे हिनजाव फिसानि सासे सिख्लानि बिफाया सना लुबैनानै गावनि फिसाजोखौ 3 हौवानो हाबा होगोन नामा आफाफोर सासे बिदाया गावनि बिनानावखौ सना लुबैनानै 3-4 सेंग्रानो हाबा होगोन नामा दिनै हाबा जागोदान सासे सिख्लाखौ हाबा खालामदान सेंग्राया सना लुबैनानै बेखौ नागारलाय बैखौ लालाय बेखौ नागारलाय बैखौ लालाय खालामगोन नामा खालामा अब्ला मा दिन्थिदों गुबुनफ्रा दिनै बुंदों ससियेल मिडियाफ्राव लिरदों बर' ट्राइबेल बिसोरो जिब जुनारफोर बायदिसो बिसोरलाय मा हाबायालाय दानो लायो दानो सिफायो मोनो खोमा मालाय सिबानो बुंदोंनो मा जाबावगोन जोंहा दा सिब बुंबाय नालाय फोथायबाय हारिनिनो बयनिख्रुइबो देरसिन लिडार दिनै दुखु मोनदों दुखु मोननायखौ फोरमायनानैल'सो जों फोजोबनो हागोन बुंनायखौथ' बुङाखसै खालामनो हालिया मा खालामबावनो दिनै जों लुबैयो আমার মাননীয় চিফ ডাঙৰীয়াই ধুনীয়া ধুনীয়া কথা কওক সন্মানৰ কথা কওক ভদ্ৰভাৱে কথা কওক আমি বুকু চিন্তাই ক'ব পাৰিম আমাৰ লিডাৰ যেনেকৈ गुबुन रायजोनि चिफ मिनिस्टारा मोजां मोजां खोथा बुंबा जोंबो बाख्नायो दा मालाय बिसिना चिफ मिनिस्टारा बिराद मोजां मेघालयनिया बिराद मोजां प्रमुखना बिराद मोजां ओइ माबाना नागालेण्डनिया मोजां सोरबा अट'नमास काउन्सिलनिया मालाय चिफआ बिराद मोजां बिराद भद्र रायजोखौ बिराद सन्मान खालामो जोंबो लुबैयो जोंनि चिफखौबो मालाया बाख्नायथो बिराद मालाय बिटिसिनि चिफआ बर'फोरना बिराद मोजांथार बिराद मोजां मोजां खोथा बुङो हारिखौ सन्मान खालामो रायजो राजाखौ सन्मान खालामो गावनि समाजखौ सन्मान खालामो नङा होनब्ला बेबायदि बुंजानो लुबैया बेबायदि सोरबाया बाख्नायोब्ला जोंहाबो खर'आ जौगागोन जोंबो जेब्लाबो मान होगोन नाथाय दिनै उल्था जों जेखौ लुबैदों दिनै हारिनि गुबुन गुबुन संगठनफ्रा हारिनि गुबुन गुबुन हान्जाफ्रा बर' रायजोखौ गेरेमसा हारि दानो नागिरदों बयनिख्रुइबो साबसिन डिसिप्लिनसिन आब्रुथि गोनां हारि दानो नागिरदों आरो जोंनिया गेदेर गोलाव बेखौ गाफ्लेलांगासिनो गुबुंले खालामगासिनो बोरै जानो बेनिखायनो जोंहा बिथांमोनखौ नागारनो सम जाबाय जों गोदान मा नांगौ जोंनो गोदान एमपि नांगौ जोंनो गोदान दैदेनगिरि नांगौ जोंनो सोलायनाय नांगौ जोंनो परिबर्तन नांगौ नङा होमबा गोबां जाहोन दङ जाय जाहोनफोरनि थाखाय जों दिनै मोनसे रोखा थांखि लानो सम जाबाय आं नोंथांमोनखौ खावलायगोन बियो नैबेयावनो जोबा बे जोंनि गिबि आगान खौसेयै जों लानाय गिबि आगान एमपि इलेक्शना बेनि उनाव फैगौ बोसोराव बे एखे समावनो बिटिएडि इलेक्शन जागोन बेयावबो जोङो ज' थानांगोन बेनि उननि बोसोराव आरो एसेम्बलि इलेक्शन जागोन बेयावबो जों ज' थानांगोन हागोन ना रायजोफोर ज' थानो जों ज' थानांगोन अब्लासो जों जेखौ सिमां नुदों जायनि थाखाय जों दिनै एमपि हरजेननो नागिरदों बिथाङा थांजेनबाय बिनि उनाव जों आरो बिटिसिआव थानानै बर'नि गांनाय उखैनाय जौगानाय जि जों हायो बेखौबो मावनांगोन बिनि उनावहाय आरो जों एसेम्बलियाव थांनानै जोंनि गेदेर गोलावफोरखौ हरनानै जों आरो बर'नि मोजांनि थाखाय खामानि मावहोनो नांगोन खोलोब खोलोब फैगासिनो दङ बर' हारिया गावनि थाखाय खामानि मावनानै मालाबाबो मेंफेराखै दिनै 50 बोसोरनि बारा खोलोब खोलोब गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आफाद एबा हान्जानि सिङाव थानानै हारिनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ जेब्ला जोङो बाहेरायाव थाङो फरेन कान्ट्रिफ्राव थाङो जों सावरायो नोंसिनि इन्डिजिनियास ग्रुपआ सोरखारजों माबायदि बाहायजायो माबायदि मोन्थाय मोनो मोना जोंनिखौबो आं बुङो जोंनिया 50 बोसोर बारबाय दिनैसिम गावनि मोन्थायनि थाखाय जुजिगासिनो दङ
बिथांमोना सोमोनाङो मोनसे हारिया इसिबां नाख्रेबजानानै सोबख'जानानै दोनजानाय मोनसे हारिया 50 बोसोरनि बारा दावहा नांनो हायो आन्दोलन खालामनो हायो मेङाखै नामा आं हायो नङा सोंनायनि बाथ्रा नङा मेंनायनि बाथ्रा नङा गोदो जि ओंखारोमोन दा बिनिफ्राय बांसिनसो बर'फ्रा लोब लोब ओंखारनानै गावनि मोनथायनि थाखाय मेङिखौ दिन्थिगासिनो होनदों सोमोनाङो मडेल दिनै बर' हारिया गुबुन गोबां हारिनि थाखाय मडेल जोंखौ नायदावो नाथाय जोंनि मानगोनां दैदेनगिरिफ्रा बेखौ नाजावनो रोङाब्ला जोंथ' माबा मोनसे राहा लानांगोन आरो बे राहा लानो हानायनि खाबुआनो जाबाय बिसायख'थि आरो बे बिसायख'थियावनो जोङो खौसे जानानैहाय राहा लानांगोन जों सानदोंमोन बिथांमोना मावथों बिथांमोनानो दैदेनगिरि जाथों बिथांमोनानो राजखान्थिगिरि जाबाय थाथों एमएलए एमपि मन्त्रि जाबाय था आरो बर'नि मोननांगौखौ एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव बुङै बुङै सिख' होफैबाय था अब्लाना जों नोंथांमोननो थैजासिम बुट फुबाय थागोन नोंथांमोनानो मन्त्रि एमएलए एमपि जाबाय था होननानै जोंबो सानदोंमोन नाथाय गैया मावाब्ला मावनो गोसो गैयाब्ला दिनै राजखान्थिनि गेजेरजों सुबुंखौ सिबिनो गोसो गैयाब्ला हारिखौ सिबिनो गोसो गैयाब्ला जोंलाय माथो खालामनो जोंथ' ओरैनो जनानै थानो हाया जोंहा फाफ नांगोन जोंनि फिसा फिसौनो जोङो फिननाय होनो हानाय नङा जोंनि लाइमोनफोरनो जोङो गाबोन फिननाय होनो हानाय नङा जोंनि हारिखौ जोङो रैखाथि होनो हानाय नङा बेनिखायनो जोङो दिनै गोदान थांखि लानो बाध्य जादों आरो बे गोदान थांखिनि गेजेरजों जों दिनै आगान सुरजेनबाय आरो फैबाय थानाय समावबो जोङो ज'यै आगान सुरनानैहाय बर'नि जोङो थांना थानायनि जे थामोनथा बेखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांगोन दिनै रायनायनि सिमा गैया दाख्लै मोनसे मिथिङाव बुंदों मानगोनां चिफ बिथाङा जोङो सोरबाया बुंनायखाय बुंफिनथारनांगौ बे नङा नाथाय जों बेखौ एनालाइज खालामनानैबो नायनांगोन जों हारिखौ अनग्रा मानसि जों गोबां हारिनि थाखाय मावनो हायाखै खिन्थु जों अनो हारिखौ जोङो जेबो होनो हायाखै जानो हागौ खिन्थु जों हारिखौ अनो सिबियो बेयावनो जोंहा फारागथि दङ दिनै बिथाङा केम्पेइननि मुङाव बुंदों जों गसाइगावनिफ्राय एनडिएफबि आरो आबसुखौ रायबोगासिनो दिनैबो रायगोन तामुलफ्रावबो रायगोन समफोरफ्राव थांगोन बेयावबो रायहैगोन आं एनडिएफबि आरो आबसुखौनो मा राव जाखो बे एनडिएफबि आरो आबसुखौ रायनाय माने बर' बिमाखौ रायनाय एनडिएफबि आरो आबसुखौ रायनाय माने बर' हारिखौ नेवसिनाय बिथांखौ बे बाथ्राखौ बिथाङा मानो बुजियाखै आं फंसे बाथ्रा बुंनो लुबैयो जों जेखौ बयबो मिन्थियो दिनै जुदि बर' हारिया खर' दैखांनानै बुहुमाव थांनानै थानो हादोंब्ला एनडिएफबि आरो आबसुनि थाखायसो थादों दिनै सोरबा पलिटिशियाना सोरबा राजखान्थिगिरिया सोरबा एमपि एमएलए सोरबा चिफ डेपुटिसिमा दिनै बर' हारिखौ थांनानै थानायाव मदद होआखै मदद होदों गेरेमसा खालामदों दिनै गोख्रों खालामदों हारि हिसाबै आब्रुथि गोनां हारि हिसाबै बुहुमाव दिनै खर' दिखांनानै थांनानै थानो होदों बे जाबाय एबसु आरो एनडिएफबि दा बिसोरखौनो नायोब्ला आरो मा थाबावनो आं दहायनो बुंखादों जोंनि गेदेर गोलावफ्रा मोजां बाथ्रा बुंनांगौ जों सिबिगोन जों खुलुमगोन जों राजखान्थियाव ओंखारनो गोसो गैया नाथाय बेखौनो खालामनायाव दिनै जों फैनो बाध्य जादों ओंखारनो बाध्य जादों रायजोखौ जोङो फोजानो बाध्य जादों अबयसे जोंनि रायजोआ सिरि मोनखानाय रायजो दिनै मा इसु दं बिथांमोनहा फरायसा आफादखौ एनडिएफबि रायनायनि बादै दिनै रायदों बुंदों जे फरायसाफ्रालाय मानो राजा लामायाव जथेबाय थानांगौ बे प्रमदफोरालाय उन सिगां माबा सोरखारि पुलिस आर्मि माबा एस्कर्ट लालायलायनानै माबा बडिगार्ड लालायलायनानै मा आन्दोलन खालामदोंलाय नाटकसो लायनो खिन्थु जों बेखौ पजिटिभलि नायदों जों पजिटिभलि नायगोन दिनै सासे मानसिया जेब्ला पिएसअ मोनो आंहाबो दं आंखौबो बुंगोनसो जों खिन्थु स्टेटासनि थाखाय मोनाखै जोंनि जिउआव खैफोद दङ बेखौ सोरखारा नायना सोरखारा बिजिरसो होयो जों गिना लानाय नङा जोंनि जिउआ दिनै रैखाथि गैया बे मानसिया थांनानै थानांगौ बेखौ साननानैसो सोरखारा दिनै जोंनो जासिनानैसो न' नायगिरसो जोंनो होफैयो
दिनै PSO मोनदों होननानै सोरखारि गार्ड मोनदों होननानै जोंबो VIP बादि मानसि गिदिर बादि बिराद आरामै थानो हागौमोन राजा बादि थानो हागौमोन प्रमद बर' बिथाङाबो मानो थायाखै सोरखारि सिकिउरिटि केयर खेरायाखै मानो सोरखारि सिकिउरिटि लालायलायनानै लामायाव मानो गामसा गानना जिरायहैदों मानो दिनै रेल लाइन होबथा होदों मानि थाखाय बर'नि मोनथायनि थाखाय अब्ला जों बेखौ मा होनो बेखौबो जे लानानै बाथ्रा बुङो मानसिया सोरखारि मानसि बेबो जों दुखु मोनो दिनै हायोब्ला होबथा बिथांमोना दिनै बोसोर बोसोर सोरखारजों थायै थायै MLA जालाय मन्त्रि जालाय जुदि बर'नि मोननांगौखौ सिख'नानै गिख'नानै लाबोनो हानायमोनब्ला दिनै जोंनि फरायसाफ्रा राजा लामायाव ओंखारनाय नंलियामोन दिनै गथ' गथाय लानानै आइजोफ्रा राजा लामा होबथानो रेल लामा होबथानो थांनो गोनां जानाय नंलियामोन दिनै हाजिरा मावनायफ्रा बेफोरखौ दोनथ'नानै आन्दोलनाव बाहागो लानो गोनां जानाय नंलामोन मानो फोजोबनो हायाखै बिनि उनाव आरो उल्था मानो सोंबावदों बे दिनै जों ओंखारनो गोनां जानाया नोंथांमोननि दाय बेखौ मानो दिनै सानस'नो हायाखै आइ आफा नोंथांमोन जों जाहोनफोरखौ नायनांगोन फिसा बाथ्रा बादि मोनो नाथाय हारिनि थांना थानाय बा थैलांनायनि गासैबो जाहोना बेफोरावनो हाबनानै थायो जों मालाबा फिसा बाथ्रा सोरखौबा फंसे बुंब्लानो आंहा सानसे मोनबाय बेयावनो आं जोब्बाय बादि मोनो बेबायदि जों जाया दिनै फरायसाफ्रा सोरबा IAS अफिसार जानो गोसोमोन सोरबा IPS अफिसार जानो गोसोमोन सोरबाया डिस्टिंक्सन लानानै पास खालामनो गोसोमोन सोरबाया डाक्टर इन्जिनियार जानो गोसोमोन नाथाय बे गथ'फ्राबो दिनै हारिनि अलखदखौ नुनानै दान्दिसे दोनथ'नानै राजा लामायाव ओंखारदों मानो ओंखारनांगौ बेखौ दिनै साननानै नायनांगोन बन्द' खालाम हायोब्ला दिनै हाथियार लानानै दावहा नांनायखौ बन्द' खालाम दिनै लामायाव आन्दोलन खालामनायखौ बन्द' खालामनो हायोब्ला हानांगौमोन हायाखैब्ला सिखा जों बेखौसो लुबैयो दिनै बर' हारियाव ओरैबायदि हारि सिबिग्रा आं दहायनो बुंदों बर' हारिखौ मडेल हिसाबै लायो दिनै मेङा गारा फरायसा आफादा आन्दोलन खालामगासिनो दिनै सोरबाया हाथियार लानानै हाग्रायाव दाबो दंबावो दिनै बर'नि गेजेराव गावनि बिमाखौ अननानै गावनि हारिखौ अननानै दिनै खर'आव फासिनि अर्डार लानानै जेलाव दोङो बर' फिसाफोर आइ आफा नोंथांमोन दिनै थैजासिम जेलनि साजा लानानै 10 जन मानसि आरो जेलाव दोङो दाख्लैसो सोजाबावबाय दिनै NDFA खौ दाजेननाय NDFA नि गिबि आफादगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथाङा 2.5 मासनि सिगाङाव नोंथांमोना बयबो मिन्थिगौ थैजासिम जेलाव सोनानै दोनजाबाय बिथाङा 5.5 बोसोर बाहेरायाव दंमोन गोजोननि थाखाय खामानि मावदोंमोन दिनै माबोरै बैखम्य खालामनो डिसक्रिमिनेसन खालामनो खाबु मोनगोन जोंनि गेदेर गोलावफ्रा सोरखारजोंनो दंजाबो दिनै बिथाङा जेब्ला जेलाव हरजादों जेब्ला कन्भिक्ट खालामबाय कर्टआ अर्डार होबाय गारियाव दैखांनानै लाना थांनोसै थैजासिम जेलाव गारना दोनहैनोसै बे समाव खिन्थु डिआर नाब्ला बिथाङा रन्जन दैमारि बिथाङा गावनि बिसिखौ गोसोखाङाखै बे समाव बिथाङा गावनि गथ' गथायखौ गोसोखाङाखै बे समावहाय डिआर नाब्लाया न'खरनि मानसिखौ गोसोखाङाखै नाथाय गोसोखांदों गावनि मावनायनि पस्टखौ बिथाङा गारियाव गाखोनायनि सिगाङाव बुंदों हरजिखाव आं थैजासिम जेलाव थागौ माने बर'लेण्डआ जाफुंगोन अब्ला दिनै जायफ्रा मदद खालामनो हागौमोन मानो खालामाखै माखासेया दङ हारिखौ गुबुंले खालामनायाव माखासेया दङ हारिखौ गोजौआव दैखांनायाव जों धोनि हारि जोंहा ओरैबायदि फिसाफोर दङ गावनि जिउखौ दानो होनांगौब्लाबो होनो हानाय फिसाफोर दङ मानि थाखाय बिमा माहारिनि थाखाय बेबादियाव जोङो सुबिदाबादिफोरनो जायफ्रा गावसोरनो बुंनानै लादों जों सुबिदाबादि होननानैहाय बिथांमोनखौ जोङो गले गले सुबिदा लाहोनो हाया दिनै हारि सिबिनायनि मुङाव पलिटिक्स खालामनायनि मुङावहाय गावनि न' बां लुनाय गावनि सम्पति बानायनाय आरो गावनि इयुनखौ दिदोम खालामनानै दोननाय थांखि लादों जों जेबो नुवा बर'फ्रा दिनै राजखान्थि गेलेनो सम जायाखै राजखान्थिनि गेजेरजों रायजोनि खान्थिखौ लानानै रायजोखौ सिबिनायनि सममोन नाथाय दिनै उल्था खारगासिनो थानाय जों बयबो सिरि मोननांसिगोन बयबो जोङो सांग्रां जानांसिगोन साफा जोङो दिनै मा जानो नांगोन गावनि हारिखौ रैखाथि होग्रा जानो नांगोन
सोरबा दैदेनगिरिल' नङा सोरबा दिनै उथावगोरा ब्रह्म बिथांल' नङा सोरबा UPPLनि बा NDFनि दावहारुफोरल' नङा फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरल' नङा नाथाय बर' फिसा हिसाबै जों साफ्रोमहाबो बिबान दङ गावनि हारिखौ रैखाथि होनो माबोरै जों होनो हागोन जे सोरबाया गुबुंले खालामनो नागिरदोंब्ला सोरबाया गेलेनो नागिरदोंब्ला जोंखौ लानानै माबेबा संगठनखौ लानानै सोरनिबा गामिखौ लानानै माबा आइजोफोरखौ लानानै जों गेलेजानो नाङा जों सांग्रां जानानै गसंनो नांगोन दिनै आइजोफोरखौ लानानै गोबां जायगायावहाय बे सेल्फ हेल्प ग्रुप होननायखौ लानानैनो दिनै भटखौ लानो नागिरो सेल्फ हेल्प ग्रुपआलाय माथोलाय बे जाबाय सोरखारि मिरु सोरखारनि बेयो मोनसे स्किम आसनि बे आसनिया रावबो हानजानि नङा कुनु मोनसे पलिटिकल पार्टिनि नङा बे जाबाय सोरखारि स्किम सोरखारि आसनि बियो BJPनिबो नङा बियो कंग्रेसनिबो नङा बियो ADPनिबो नङा बियो BPFनिबो नङा बेखौनो लानानै नाथाय दिनै थगायफैयो जे जोंनो भट होआब्ला सेल्फ हेल्प ग्रुपआ फैसा मोना सेल्फ हेल्प ग्रुपआ आसलते बोसोरसेयाव 1 लाखनिफ्राय 3 लाख लन मोननांगौ मोनोना माबेबा आइजोफ्रा मोना ओरैनो इलेक्शननि समावहाय 5,000 10,000 होयो बुङो भट होब्ला आरो सोनानै होबावगोन नोंसिनि एकाउन्टआव फै लोगो हमफैदों फैसा होगोन मिसा खौरां दिनै जायफ्रा थारैनो आइजोफोरखौ अनो उड़िष्यायाव मा खालामखो उड़िष्यानि चिफ मिनिस्टारा उड़िष्या रायजोनि गिबि मन्थ्रिया मालाय बे जिथु सेल्फ हेल्प ग्रुपनो लन होयो बे लनाव माने सोरखारि मथेब्ला फिसा मोनसे इन्टारेस्ट होनांगौ सुद होनांगौ नाथाय उड़िष्या सोरखारा बे सुदखौबो गैया खालामनानै फ्रि खालामनानै होबाय आरो बेसो नंगुबै ओंथियाव आइजोफोरनि जौगाथाय नागिरनाय जोंनाथ' बेखौथ' खालामनायाथ' गोजाननि बाथ्रा नाथाय आइजोफोरखौ लानानैनो राजखान्थि गेलेनायखौ जों नुबाय थादों गिनाङा आइजोफोर सोरखार सोलायब्लाबो BJP थांनानै कंग्रेस फैब्लाबो सोरबा गुबुन थाब्लाबो दिनै MP बेवहाय सोलायब्लाबो BPFनिया देरहायाब्लाबो जोंनिया देरहाब्लाबो जों सेल्फ हेल्पनि फैसाखौ मोनबाय थागोन बे सोरखारिसो दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होनाय आसनि PMAY न' होनायनि बहाबा लेट्रिन बानायनायनि बहाबा लामा होनायनि बेफोर गासैबो स्किमा सोरखारि स्किम नोंथांमोना हयथ' गासैबो मिन्थिया बे स्किमफोरनि फैसाखौ कुनु पलिटिकेल लिडारा राननो मोना बेहा बिफान थाखायो डिपार्टमेन्ट थाखायो गावबा गाव बे डिपार्टमेन्टेल अफिसारफ्रासो मा खालामनो नांगौ माबे गामियाव बेसेबां गोरिब मानसि दङ थांनानै सार्भे खालामनो नांगौ जे बेसेबां न'खरनो लेट्रिन होथावथाव बेसेबां न'खरनो न' बानायना होथावथाव माबे माबे सेल्फ हेल्प ग्रुपनो बेसेबां फैसा होथावथाव बेखौ बे डिपार्टमेन्टेल अफिसारफ्रा फैनानै गामि गामि हाबनानै सार्भे खालामनांगौ सार्भे खालामनानै लिस्ट बानायना लांगोन नोंनि लागोआवहाय 10 न'खरा मोनगोन बै लागोआवहाय 15 न'खरा मोनगोन बै लागोआवहाय 20 न'खरा मोनगोन बेनि उनावहाय फैसाखौ सेंसन खालामनानै बे अफिसारफ्रासो फैनानै राननानै होनांगौ सेल्फ हेल्पनि फैसाब्लाबो लेट्रिन लुनायनिब्लाबो माबाब्लाबो गासैखौबो बेखौहाय पलिटिशियानफ्रा पार्टिनि मानसिया राननोनो मोना सोरबा MLA MP MCLA नाथाय जोङो बेफोर गासैबो नेमखौ नेवसिजोबनानै गावसिनि आखाइनिफ्राय रानो जाहाथे रायजो राजाया सानो हाब बेसो फैसा होनो हायो आरो बेनो गुरुङाब्लालाय बेबायदि फैसाखौ बहा मोननांगौ जाखो लेट्रिनखौ बहा मोननांगौ जाखो न'खौ बहा मोननांगौ जाखो सेल्फ हेल्प ग्रुपआ फैसाखौ बहा मोननांगौ जाखो नङा आइफोर आफाफोर बेफोरो जाय सोरखार फैब्लाबो बे सोरखारि आसनिया थाबायनो थागोन बेवहाय बेफोरबायदि जुदि लुबैहोनो नागिरो फैसाजों बहाबा अमा बेदरजों बहाबा माइबा माइबि लुबैहोनानै कम्बल माइबा लायनो मुसारि थुसारि बेफोरजों जोङो फोलाजानो नाङा आंथ' बुङो जुदि मोनोब्ला ला होयोब्ला ला बे रायजोनि थाखा रावनिबो सिपिनि थाखा नङा बियो लायोब्ला जेबो गिदिर फिसा नङा रायजोनि जोंनि मोननांगौखा नाथाय भटखौ जों सोरनो होगोन बेखौ जोङो गोख्रों जानानै थानांगोन जों भटनि थाखाय जोङो बेसादनि थाखाय जोङो जोंनि भटखौ सोलायनो हाया सोलायनो नाङा सोरबा थाखा बांद्रायदोंब्ला रानदोंब्ला लाबाय बाहायबाय माथो गिदिर फिसा बेयाव जेबो गोरोन्थि जाया थाबबो जाया बे जोंनि मोननांगौखा बेनिखायनो आं आइजोफोरखौ खावलायो सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव जाहाथे रावबो थगायजाया जेबो गिनांगौ गैया मोनखाथारगोन
बेखौहाय मा थिग बारासो मोनगोन दाथ' 1 लाख मोननांगौखौ बोख्लाब एसेल'सो हरो जानेबा जोंना मोजां मानसिया फैयोब्ला उरफा बोरा ब्रह्म बिथाङा फैयोब्ला बांसिन मोनोलाय मोनखागोन आरो बिथाङा बोख्लाबग्रा मानसियानो नङाब्ला बेनिखायनो जोङो गासैखौबो साननांगोन जोंहा गोबां जाहोन थानांगोन सासे मानसि सायख'नायनि जाय जाहोना जोंनि हारिखौ गोख्रों खालामगोन जोंनि न'खरखौ गोख्रों खालामगोन जोंनि ओनसोलखौ गोख्रों खालामगोन दिनै मा इस्युखौ लानानै मा बाथ्रा बुंगासिनो दङ जों सानोब्ला जों सोमोनाङो दाख्लै आं मोनसे इन्टारभिउ नायदों मोनसे निउज चेनेलाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा इन्टारभिउ होबाय थादों हिन्दीआव बिथांखौ सोंबाय नोंथांनि सेथि खामानिया मा जागोन एमपि जायोब्ला देरहायोब्ला नोंथाङा मा खामानिखौ गिबि मावगोन बिथाङा बुंबाय डेभेलपमेन्ट माने उन्नयन जौगाथाय नाथाय जाय मानसिया 30 बोसोर एमएलए मन्त्रि जाबाय थाबाय बे जेबो उन्नति खालामासै बेलाय दा बेयाव थांनानै मा खालामनो सोरबा फोथायगोन नामा बेनो लायनो 1 नाम्बार जों फोथाया 2 नाम्बाराव बुंबाय एसटी करण बे 6 जन गुस्थिखौ लायनो एसटी खालामगोन बिथांमोनालाय मानिथो गाबनाय दं एसटी खथानि थाखायलाय खारन बिथांमोना कौटि लाख थाखा होनानै एडमिशन मोननाङि खथा गैयै रिजार्वेशन गैयैयावबो बिसोरहा थाखा होखुमानानै एडमिशन मोनगोन साख्रि मोनगोन जों हाखि मोनगोन रायजो राजा हाखि मोनगोन आइ आफा नोंथांमोन दिनै आसामाव जायखिजाया जों ट्राइबेल दङ बे ट्राइबेलनि अनजिमाया 38 लाख 40 लाखबो गैया 14टा जातिफोरनिफ्राय जों दिनै टटेल ट्राइबेल हारिया आसामाव 38 लाख एबा 38 लाख दङ नाथाय बे 38 लाखनि थाखाय जोंहा साख्रि फरायनाय बेफोराव दोनख'जानाय अनजिमाया मा 10% एबा 10%ल ओजोंहाय बै 6टा जाति जायफोरखौ दिनै एसटी खालामनो नागिरदों बे 6टा जातिया एसटी जायोब्ला बेसेबाङा एसटी जागोन मिथिगौना 1.5 कौटि मानसिया गोदानै एसटी जागोन होमब्ला आंनि थुरसिनि ओंखामा आं माबायदि राननानै जागोन आंनि उदैयाथ' बुंनाय नङा बुंनायथ' नङा गरसेबो ओंखाम आंनि उदैयाव थांनाय नङा अब्ला आं माबोरै बेखौहाय यस होननानै बुङो माबायदिहाय मोजां होननानै बुङो दिनै बेखौनो खालामनो नागिरदों 2 नाम्बार एजेन्डा सोरबाया बुंबाय 1 नाम्बार एजेन्डाबाव अब्ला जों मा खालामो जोबनायाव बिथांखौ सोंबाय नोंथाङा थांनानै माखौ मावजेनगोन माबोरै बुंहैगोन माबायदिहाय गावनि माबानि नोंथांमोननि पार्टिनि बेफोर बाथ्राखौ माबायदि फेस खालामगोन नागिरनोसै ओरै होनबाय बिथाङा मा सुबिदा लागोन बेयाव थांनानै होनबाय बिथाङा हिन्दीनि रिप्लाइ होबाय हिन्दीनि फिननाय होबाय सागर में मछली ढूंढना पड़ेगा होनबाय लैथोआव ना नागिरनो थांनो ओंखारदों दिल्लीयाव रायजो राजा नोंथांमोन प्रमिला आब'आ लैथोआव ना हमो लैथोआव ना मोननो हागौ गुबुन राहायै हमनाय जागोन बे आब' प्रमिलाया जेखौ हमनो हानाय नङा बिथाङा माने लैथोनि दैयावहाय ना गोग्रोमगौ माने दांग्रोमगौ माने नागिरगौ माने मा जों जानो नेबाय थानोसै नामा ना लाबोनायखौ लैथोनि ना लाबोनायखौ बेखौ जानोनो हाया अब्ला जों मा खालामनो नांगोन जोंना बै दंग'नि दैसानि फुख्रिनि नायानो जोंनि थाखाय थोजासे बेखौ जानानैनो जोङो गोख्रों जागोन हारि बायदि थांनानै थागोन जों बहाबा गोदाव सोराव मोनसे थांखि लानानै थांनांगौआव माबा सागराव ना गोग्रोमनो थांनो होनब्ला बोरै जानो ना नागिरनो थांनो होनब्ला जों मा होनबावनो जोंनि थाखाय बे दुखुनांथाव लासिंसिं बाथ्रा बेवहाय जायहा गोग्गो मिशन गैया गोग्गो भिजन गैया गोग्गो स्ट्रेटेजि गोग्गो प्लान गैया जों बोरै थानो जों आगोलावनो थांखि लाखादों नाथाय दिनै जोङो नै सानफा एफा नुबोगासिनो जों माबायदि थांखिजों थांनो ओंखारदों गेलेनाय दहाय बुंदों बे आसल नङानो ओरैनो गेलेखानाय कोटि फैसा दङ नालाय गेलेनांगौ नालाय सिदा दङ नालाय पार्टिया होनांगौ नालाय होदों बेनिखाय बेबादि ओरैनो होफ्लानाय जाफ्लानाय सानफ्लानाय बेफोराव जों गैया जों दङ थि थांखियाव जों दङ रायजोनि इयुननि सार्थआव बेफोरखौ जोङो गासैबो दिनैनि थाखायल' नङा जेब्लायबो गोसोआव लाखिनानै साननानै जोङो
आवगायनो नांगोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गले गले खावलायदों जे जोंनि थांखिया थि जानांगोन जों दोरोदनो हानाय नङा दिनै टेपनि बाथ्राखौ बुंदों जोंनि चिफआ এইটো आसामरহে बिदि बिदेकु নহয় मानो जाया सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल जायनि थाखाय सारा आसामल' नङा सारा सा सानजा ओनसोलनि फरायसाफोरल' नङा गुबुन हान्जाफोरल' नङा नाथाय पलिटिकेल पार्टी चिफ मिनिस्टार पर्यन्त गासिबो बेरेखा जाबाय जे बे टेपआ फैयोब्ला सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलआ जायोब्ला पार्लामेन्टआव गनाय जायोब्ला मा जागोन खहा जागोन बे बिलनि गेजेरजों मा खालामगोन सोरखारा आफगानिस्तानाव थानाय हिन्दुफोरखौ बांलादेशआव थानाय हिन्दुफोरखौ पाकिस्तानाव थानाय हिन्दुफोर आरो बहा हिन्दुफोर दङ बेफोरखौ गासिबो लाना फैनानै जोंनाव थिसनफैगोन जोंहा खहा जाया बे लाबोजानाय हिन्दु बेंगलिफ्रा कि खालि बहाबा गुवाहाटियाव थागोन बहाबा डिब्रुगड़आवल' थागोन नामा बांसिन जोंनि बिटिआरआवनो हरगोन जेरै पुर्ब बंगियफोरखौहाय जोंनि सिगाङाव हरजोबनाय जेरै दिनैहाय ज' थाजाबनाय जेबोथ' बुंनो हानाय नङा जेरै हाजार हाजार बिघा रामदेबनो दिनै हगारनानै जों बेबायदिनो होगोन जोंहालायबो जेबोआनो जाया साननो हानांगोन दैदेनगिरि जायोब्ला लिडार जायोब्ला हारिनि स्वार्थ जेबो आघात जायैबायदिहाय फंफ्रोमबो बाथ्राखौ साननो नांगोन नाथाय जों दिनै साननायखौ नुवाखै आरो बेफोरनो गोबां जाहोन दिनै जाय जाहोननि थाखाय जों खौसेयै गसंनो बाध्य जादों सिम्बलखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ सावगारिखौ बहा होनांगौ नङा होमबा बेबो आरो बोरैबा बोरै जोंहा ओरैबायदि मिलायफ्लांबाय जों दा रुजुनोनो दरखार गैया नांगोल आरो ट्रेक्टरखौ नुबाथाय जों मिथिखायो माबे साबसिन माबे गाज्रि नङा होमबा माबेजों बांसिन हालेवनो हायो माबेजों खम एवनो हायो दानि मुगायाव जों माबायदिखौ नागिरो जों बयखौबो